एरेंगा सारनि गामि बिक्रमपुर आरो बिनिनो बेंतल बाजाराव जों दिनै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों। मानोना दिनै बेंतल ओनसोलनि बा दिनै चिरां ओनसोलनि रायजो राजा बा जोंनि सिदली समस्थिनि रायजो राजाया फेरेंगा सारमोननि दैदेननाय UPPL सरकारखौ माब्लाबाबो मोजां मोना होनना दिनै बिथांमोनानो दिनै जोंनो प्रमान होदों। मानो होनबा फेरेंगा EM आ गावनो सासे फरेस्टनि EM आरो गावनो सासे चिरांनि EM जानानैहाय दिनै चिरां ओनसोलाव दिनै जोबनो गैयै इभिकसन खालामगासिनो दङ। दिनै जोंनि बर' बिमा गरिब गुन्द्रानि न'खरफ्रा दिनै जोंनि हादान ओनसोलाव दंमोन, बिथांमोननि खस्थ'जों लुनाय जे न' बेखौ दिनै बिथाङा मैदेरनि रुप लाना दिनै बिथाङा गाफाय गाफाय होगासिनो दङ। दिनै फेरेंगाया गावनो फरेस्टनि EM, दिनै जोंनि बर' बिमा दुखुथिया बर' बिमाफ्रा सोरबा मैदेरजों गाथारजादों, सोरबा बारहुंखाजों न' बां बुफाय जादों। बेवहाय जोंनि फरेस्टनि EM फेरेंगा बिथाङा खै लाख थाखा राननानै होगो बिथांमोननो? दिनै खयजननो दिनै फेरेंगा बिथाङा थिं रानना होदों? दिनै सिदली समस्थिनि बा दिनै चिरां ओनसोलनि रायजो राजानि थाखाय खैथा दालां गोदान बानायदों, खैथा लामा गोदान बानायदों, बेखौ जोंनि सिदली समस्थिनि रायजो राजाया नुनो मोनाखै। जायनि थाखाय बिथांमोना नैबे फैबाय थानाय जे बाइ इलेकसन दङ, बे समावहाय दिनै बिथांमोना BPF नो भट होनानै दिनै UPPL सरकारखौ दिनै बिथांमोनानो इभिकसन खालामनो थांगासिनो दङ। बेनो खावलायनाया सिदली समस्थिनि रायजो राजा बिथांमोननिसिम बयनिसिमबो जे नोंथांमोना जाहाथे जोंनि BPF राजनिति दोलजों बिजाथि होजानाय दिनै सुद्ध कुमार बसुमतारी सारनो नोंथांमोना भट होनांगौ। मानोना दिनै बिथांमोनहासो सासे गोरों गोरा, सासे जयगथा गोनां बेक्ति, जाय बिथाङा दिनै आसाम एसेमब्लियाव थांनानै टेबोल सौवै सौवै बै जोंनि जेलाव थानाय आदामोननि बाथ्रा बुंनो हानाय, बै जोंनि रिहेबिलिटेसन मोननांगौखौ जे होआखै बेखौ टेबोल सौना बुंनो हानाय। दिनै रन्जन दैमारि सारमोन दिनै दासिमबो जेलाव दङ, बेनि बारै दिनै सोरबा जयन्त बिथांमोनाबो फंसेबो बाथ्रा बुङाखै। लरेन्स इस्लारि सारमोनाबो दासिमबो दिनै आसाम एसेमब्लियाव फंसेबो बाथ्रा बुङाखै। नंखायनो जोंना सुद्ध बसुमतारी सारा सासे जाथिनि थाखाय खामानि मावबोनाय बेक्ति, बड'फानि समनिफ्रायनो बिथाङा ज' ज' जाथिनि थाखाय खामानि मावबोबाय थानाय बेक्ति होनना बेखौ बयबो मिथिगौ। दा बेखायनो बिथाङा एक्सपिरियेन्स गोनां सासे वेल इडुकेटेड पार्सन। नंखायनो बिथांनो जाहाथे भट होना दिनै आसाम एसेमब्लियाव जोंनि जेलाव थानाय आदामोननि थाखाय बुंनो हानाय गोहो गोरा बेक्तिखौ जों जाहाथे दैथायहरनो हायो, बेखायनो जों दिनै BPF जाना बेंतल बाजाराव बा जोंनि बेंतल ओनसोलाव जों दिनै भट बिनो बयखौबो खावलायफैदों। প্ৰমাণ পাইছো। তো ইয়াৰ কাৰণে আমি তেখেতসকলে আজি উচ্ছেদৰ জামিনীহে দিছে। আপোনালোকৰ নির্মাণের যে অগ্রগতি নিয়ে আসছিল প্রমোদ বড় সরকার, আজকে ডেভেলপমেন্টের ক্ষেত্রেও স্পিড ব্রেকার হিসেবে খাড়া হয়েছে। আমরা তার জন্য ভয়ঙ্কর গ্রুপিং ঘোষণা করেছে। আপনারা জানেন, বিটিসি জনবিশ্বাস জনবিন্যাস কিন্তু আমরা গোর্খা জাতি, দাজুভাই, দিদিমণি लगायत विभिन्न जाति असुविधा कुनै अप्ठ्यारो आइपरेको थिएन। काभरकोटी उपनिर्वाचन हुन गइरहेको छ सिदली विधानसभा समष्टि र त्यो समष्टिका बीपीएफ दलका मनोनित प्रार्थी माननीय शुद्ध कुमार बसुमतारी आत्मा हामी यहाँ बाँच्न सक्दछौँ। नोंथांमोननि दखानाव मोजां बिजनेसा सोलिया।